हाजिराफोरानो जायो नामा हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माइ गायनाय आरोना ओमफ्राय आं दायो बेयावहायनो थांनो ओंखारदों माइ गायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय हाजिराबो गैया मोनाखै आरोना सासेल' दं ओमफ्राय आं आइ जासिगोन ओमफ्राय दायो आं फोथाराव थांनो ओंखारदों जाखांबाय आरोना फुंनि ओमफ्राय माइ गायनो थांनोसै अखाबो हादों आरोना हराव हरसे हादों अखाया दिनै ओमफ्राय दाबो हागासिनो आरोना स' लोगोफोर आं दिनै माइ गायनाय भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरोना थांसै आंबो थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो अननानै जोबजासिम लोगोफोर फोथाराव मोनफैबाय फिसालाया फैफालायबाय नै दैया गोथौ दिनै हराव अखा हानानै आरो दैया बारासो जाबावदों आरोना गायगासिनो नै लोगोफोर जोंहानि फोथारा नै माइ गायगासिनो आरोना दैया गोथौ दैया दिनै मोनायाव अखा हानानै बारासिनसो जादों नै मैया एसे खममोन लोगोफोर हाजिराया बारायबावबाय आरोना फुङावसो मोनब्रबबाय आङो स्टार्टिं लानायावहाय बुंनाय जायासै मोनथियाखैमोन नालाय आं दासो फोथाराव फैनानैसो मोनथिबाय स' गाइस नायलांबाय थादों आरोना दिनैनि भिडिअखौहाय दै गोथौआव माइ गायना अखा हानानै गोथौसिनसो जाबावबाय दैया लोगोफोर फोथाराव मोनफैबाय आं माइ गायगासिनो दिनै रुवानिया साब्रै बारायबाय सं साथाखौलाय मानो हेथेजोबना लादों नोंसोरलाय सिगाखैलाय मालाय सान्दुं दुंबा हेथेयो बिसोर अखा हानायखौ साथाखौ सिगांसो हेथेना लादों बार फैनायखौसो बहाबानो जेबो नङा खोथिया बहाबा गुसु खोथियानो मोजां नङा दाहाय गोजौ खोथियाया गोलाव गुसु नालाय होलायनोसै नामा ओइयाव दहायाव माइब्रा जोसा दहायाव मा बिराद गरम गस्लासो गानना फैदो आखाइ गोलावा मैया सुना लानानै रानाखै आखाइ गोलाव बेलेग गैया दायो अखा हाबा जानजिखौ गानना लाबोगोन बैयाव थांदो दखानाव जार्सि गस्ला गानना फैदों मोसौ जार्सिनि गस्ला गानना गारानाखै मैयानिया साहा लोंनोसै जोंहा साहा लाबोबाय मा लाबोदों नै जोंहा मालिकआ मालपवाखौ नेवा मालपवाखौ abo An bitulay la no stop. Mabar lihat tinggal lagi ke ang nengah. Oi, oi.
सिंग्रा गरम गरम सिंग्रा सा गोजांदों गरम गरम सिंग्रा गोजांदों मस्त ये देखो सिंग्रा गरम गरमा गरम làm năng ngủ अमा बिथै लाबो ना लोंखांबाय लोगोफोर गायहैलायनोसै नै दै गोथौआव दैयानो रानाखै आरो ना अखा हाबाय थानानै माबा लाबनांगौ मा होनो जाबाय आंबो नै इउटुबार जाबाय आरो इउटुबार जाबाय आयौ रे मा आंनि इउटुबार जाबाय नै जोंहा माइबा मोनफैलायबाय मानो खिथिनो आरो फिसालाया खिथिनो नागिरदों वाव मा बुस्थुबा फैयो मायो वाव दाउदै थान्दा नै माइया सानजौफुनि गायखांनायनि दाउदैदो ओमफ्राय मा लाबोदों खिथा इनिखौ खिथिलाय इखौ जोब्बाय जोब्बाय मनानिखौ मा लाबोदो खिथा मा लाबोदो बाबु गोलैनो दा गाबनालाय लांगोन दा मा लाबोदो हे मालैयो हे सेरेब सोरनो लाबोदो माइ गायग्राफोरनो सेरेब आरो दाउदै बा एसे गोसा सेरेब आरो दाउदै आरो मा लाबोदो संख्रै आरो प्लेट आरो गिलास संख्रै जाबाय दे आबै मोननो रानना होदो
लोगोफोर खोथिया थोआखै आरोना ओंखायनो सानजौफुआव गायनानै ओमफ्राय बेलासेहाय खोथियासो फुनो फैबाय ओमफ्राय गाबोन गायफिनसिगोन आरोना खोथिया थोयिनि खोथिया फुहैबाय आरोना बेला मोनसे नै नायदोलाय खोथिया थोआखै नै लोगोफोर माइ गायनाया खोथिया थोआसै आरोना ओमफ्राय फुफैबायसो बेला मोनसे ओमफ्राय गाबोन गायनोसै ओमफ्राय नै आङो जा सोमथाबखाबाय आरोना मावजि बनदिदि नुखाबाय आंखौ जा गोसोम लेथ्रा नुखादोंना ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो फोजोब्बाय आरोना मोनाबायबो फुखांबाय थांनोसै गाबोन गायलायनोसै अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअ जों मोनसिगोन बाय बाय